मुंख्लं जोहोलाव दि जाब्रांनि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव देग्लाय थामथि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायाव आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। मोनसे खोन्थाया जादों आं गावनो एक्स एनडिबिनि सासे सोद्रोमामोन हिसाबै बे हाबाफारिखौ लानानै अन्थाइबारि गामिखौ खोब माने एप्रिसियेट खालामदों। जाय खामानिखौ जों मावनांगौ बे खामानिखौ अन्थाइबारि माया क्लाबा बानायदों। गतिके जोंनिफ्राय रोजा रोजा हामलायथि आरो साबायखर थाबाय आरो हानायमानि जोङो बेसेबां हेफाजाब खालामलांनो हाबाय थायो बिदिनो जों आवगायलांबाय थागोन। मार्चेस्टम थागोन मेम'रियेल बा पार्क हिसाबै जों बेखौ मागोन आरो बेनो जोंनि गासै मुंख्लंनि थाखाय जागोन। कारण जोंहा हाजारजन मुंख्लं दं। साफ्रोमनि थाखाय सेपारेट खालामनाया पसिबल नङा सरकारबाबो इन्डिभिजुवेल थाखायानोसै सरकार हिसाबै हाया। बेनिखायनो जों एज ए हल माबानि थाखायनो बेखौ खालामदों आरो जों आसा खालामदों बेखौ जों बावैनो जाफुंहोगोन। बिटिआर सरकार आरो बर' हारिया फुटबलखौल' बेसिकेलि इनिसियेटिभ लानायखौ नुनो मोनदों। गुबुन खेलाफोरखौ फुटबलल' नङा, जों गुबुन खेलाबो डेभेलपमेन्ट नाजागासिनो दं। गोबां जायगायाव जों भलिबल कम्पिटिसन पार्टिदों। गोबां जायगायाव जों काबाडि कम्पिटिसनबो पार्टिदों। आरो जिहेतु जोंहा बर' एरियायाव बयनिख्रुइ पपुलार गेलेनायाथ' फुटबलानो। बाखि खेलाखौ जों क्रिकेटखौ बारा माबा खालामनो हाया, एफर्ड खालामनोबो हाया। बेनिखायनो जायखौ जों जेनेरेलि जोंनि न'खरफ्रा जोंनि ससाइटिफ्रा इजिलि सापर्ट खालामनो हायो बे फुटबल भलिबल स्पेसियेलि। बाखिफोरखौ जों मा खालामनो हायो, फाइनान्सियेलि जथेस्थ' नांगौ जाहैबाय। बाखिखौ जों मा खालामनो हायो, थेवबो जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो नाजागोन। जों बिभिन्न जायगायाव इनड'र स्टेडियाम, मिनि स्टेडियाम, माल्टिपार्पस जेनेबा डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बायदिसिना गायसननो इतिमধ্যे हाबाफारि लादों। गामिफ्राव थानाय फुटबल ग्राउन्डखौ डेभेलप खालामनो थाखाय एबार मोनसे समस्थ मोननै बिदि फुटबल ग्राउन्ड डेभेलप खालामनायनि मोनसे प्रजेक्ट जों बिदिखौ लादों आरो बेखौ जों फारि खामानिफोरखौ मावलांगोन आरो बेखौ साक्सेस कमप्लिट खालामनायाव जोंहा बोसोरनै जथेस्थ' टाइम नङा आरो जोंनो बेखौ जथेस्थ' सम नांगोन। सरकारा इच्ছা खालामबा बहुद हायो, खारन जों नुदों जे मिज'राम बा मेघालय नागालेण्डफ्रा हाजो एरिया प्लेन एरियाखौनो मोना, खिन्थु थेवबो सरकारा इच्ছা थानायखाय दिनै बिथांमोना गोबां जायगायाव हाजो समान जावखांनानैबाबो जोबोद खरस खालामनानैबो गोबां स्टेडियाम बानायदों आरो स्टेडियाम बानायनाय लोगो लोगो दिनै बिथांमोना माबायानो जा मावगोन, आर्सारियानो जा, फुटबलानो जा, भलिबलानो जा आरो गुबुन खेलानि मोनसे नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हादों। आरो दिनै जोंनियाथ' बिदि हाजो जावखानाङा, जोंहा प्लेनखा हाया, माथो जों बेखौ मा खालामनानै डेभेलप खालामनानै स्टेडियाम बानायनांगौल'। दा जों बेखिनिखौ सिगांनि सरकारफ्रा बेखौ बारा इन्टारेस्ट होआखिसै, जों खिन्थु एसे जेसेबां हायो इन्टारेस्ट होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो जों आसा खालामदों अन्तत' एटलिस्ट 10 इयार्सनि उनाव जोंनि ओनसोलनिफ्राय जों नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हागोन। खारन इतिमধ্যे जोंहा सानै साथामसो दंखायोनोसै फुटबलाव, गुबुन खेलायाव गैथ'वा, खिन्थु बक्सिंआव दं जोंहा। बक्सिं, आर्सारि आरो माबाफोरजों नेसनेल लेभेलाव गल्ड मेडेल मोननाय गोबां प्लेयार दं आरो जों बाखि खेलफ्रावबो जों बिदि दिहुननो नाजागोन। नाथाय जोंहा समनि एसे नांबावगोन आरो इनफ्रास्ट्राकचार एसे नांबावगोन। बेनिफ्राय जोंनि गेलेग्राफोरखौ जों स्कप होनो हाबावनांगोन। बेखिनिखौ जों होजोबनो हायैखाय जोंहा दा एसे लिमिटेड जानानै दं।